नैयो बोरमानि ओंखायनो बोरमा बायदि नि दाउनि बिजनियाव थांनो नागिरदों मेथाइ जानो फैबाय हा गस्लाफ्रा मोजां खथ्थ' दाम गोसासो लायो दा नायलांगोन ने मेथाइ जानो फैबाय जामाइ न'आव मोनसे बोरमानि मोनसे दाउनि नैयो बोरमानि ओंखायनो बोरमा बायदि नि दाउनि जानोसै ओमफ्राय बायसै एसे लाफायाखै मोनजाखांबाय बेदर जानो बेदर आंगायबायलै बेदर जानो हाला बेदर आंगायनानै बेखौ जाबाय